Aino hai tipra sabari o thokai rangsa sini salai bridge lama ni rang salai mani mangplika soi phaijau kwa pati mung no rugui selasori bai korbuk ni lama lam mathagai rejakha jadapara bai horiprotori tongko songtongnai lukurok जोंनिरो लामा कासखौनि चिनि समस्या खांख्लाय जे चिनि 2017 हयते चिनि लामा दुइटा दङ कायसा अंका 2012 नि सिमिरुनि चान्दिरामपारा एमबिसि रु अंकाके एडिसि अंकानिखलाय अनि चिनि पारा हरिब्रत पारा 2017 नि सिमि जे जेंनि ताबुक जरागा जों प्रा बक खलायनाय गे जोंनो कावरखा प्राय जों 5 बছर अपेक्षा खायखा ताबुक जरागो चिनि लामा बाय चिनि ब्रिज कुनो अंगिया बनि बागै जों तिनि अ जागा तीनटा पारा तेगे जों कायसा रुल ब्रक जों माखलायगा hapangni simin kuno kobrok di saklai jakhana जों ताबुक जराबो चिनो कुनो हापनो हयते जोंनो साख्लाबनि करिखो जों ताबुक जराबो इरो चिनि जे चिनि ऊपर महल फाइनाय रक बक ताबुबो फाइसुपायाखो जे बक फाइसुपाया सब जरानो जोंरो चिनि रसा थाइना जों रसायाखै जों दंलाय nongni sanmungrokni bising tama tong चिनि सामुं कानेकलाय जों दै दङ दै प्रब्लेम मेन खा दैनि प्रब्लेम 3 मास परे जों दैनि बागै प्रब्लेम नङै दंखा इंका अंखलाय 2 नाम्बार इंका कासिनि लामा जों रुस्तामबारि टु रसमनि पारा एमबिसि रुट अब जे 2012 सिम बोनस एमनि अब ताबुबो चिनि पाया ताबु जराबो फिनिशिंग खेका फिनिशिंगबो ताबु वाति फेगेने सेसंगै थांखा एर परे इंका कासिनि जे ब्रिज 2017 सिम सेमनि जे सेमनि न सेमनि अ जागागो अमो हाय कायसा जे 2017 नि सिम सेमनि दङ अब जे ताबुबो दंखो अमो हाय अबनि कारणे जों ताबुगो जों रुट ब्लक माखै